जोबोद गोजोनथाव बाथ्रा बर' बाजार ओनसोल एबा जोंनि बर' समाजनिनो सासे समाज सिबियारि रुंसारि आब्दुल्ला कसारि बिथाङा दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि असे बिफा बिथांनि गोसोखांथियाव देग्लायनिफ्राय एबा सेथि बोसोर देग्लाय बे जोलुर बादायलायनायखौ खुंदों आरो बियो जोंनि जोलुर गेलेगिरिफोरनि थाखाय बियो मोनसे मोजां खौरां मानो होनना बुङोब्ला गेलेगिरिफोरनो जुदि प्लेटफर्म होआब्ला गेलेगिरियाबो गेलेनायनि स्कपखौ मोना बा खाबुखौ मोना दा बेबायदि मोनसे आफादफोरा बा सोरबा सासे मोजां सुबुङा बेबायदि सानखांनानै जुदि बिदि बादायलायनायनि मोनसे बिदि जोलुर बादायलायनाय होनाया बा बिदि खुंनाया बियो गेलेगिरि आरो जोंनि थाखाय बेयो जोबोद मोजां मानो होनना बुङोब्ला दिनै बिटिआर ओनसोलाव जोंनि गेलेनाय बिथिंखौबो जोङो जेरै हायो जौगाहोनो थाखाय खामानि मावगासिनो दङ जोलुरजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिंखौबो दा बेबायदिनो जोंनि सरकारनि सानखांथि नाजानाय आरो बे नाजानायनिनो नैबे मोनसे जोंखौ सरकारखौ सहाय खालामनाय बायदि मोनसे थासारि जाहैदों आं बिनि थाखायनो जायफोरा नैबे टुर्नामेन्टखौ खुंबाय आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों आरो जायफोरा टिमा बे जोलुर बादायलायनायाव बाहागो लाफैगोन नैबे टुर्नामेन्टआव बाहागो लाफैगोन बिथांमोननोबो आंनिफ्राय हामलायथि जासिदों आरो मोजां गेलेगोन होननानै आङो मिजिंथिदों सरकारनिफ्राय बिदि दासिम साननाय जाथ'वाखै जों सावरायदों जे जोंनि ओनसोलाव बा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिथां बायदिनो गोबां समाज सिबियारि सुबुं दङ दा बिथांमोननि थाखाय फैबाय थानाय समाव जोङो माबा मोनसे मोजां हाबाफारि लानायनि थाखाय जोङो खोथा सावरायबाय थानाय जादों सोमावसारनायाव बिहोमा होनाय सोमावसारनायाव मुंख्लं जानाय गोबां बिदिनो जोंनिफ्राय रुंसारि जानाय सुबुं दङ दा बिथांमोनखौ जोङो बा बिथांमोननि गोसोखांथियाव जोङो मा खालामनो हायो बिनि थाखाय जों हाबाफारि लानायनि खोथा जोङो सावरायबाय थानाय जादों बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन